जे बेवहाय नोङो टाइम एन्ड वर्क सम आरो हाबा होननानै बुङो बर'आवहाय ना बेवहाय जे टाइम एन्ड वर्क फ्राय बेखौहाय मा खालामगोन जोङो सर्ट ट्रिकजोंहाय जोङो बेखौहाय सावरायगोन बेवहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय जे हमना लाबाय सासे मानसि आरोना बे मानसिखौ जों हमना लाबाय ए सासे मानसिखौ जों ए हमना लाबाय जे ए आहाय मोनसे खामानिखौ मावनायाव ना मोनसे खामानि बे मोनसे खामानिखौ मावनायावहाय हमना लाबाय 20 सान नांगौ आरोना 20 सान नांगौ बेनिफ्राय गुबुन सासेयाहाय हमना लाबाय गुबुन सासेखौ जोङो बी अब्ला बे बी आहाय बे एखे खामानिखौनो मावनायावहाय मा नांगौ बिनो समखौहाय 30 डेज नांगौ आरोना बे एखे खामानिखौनो बे सेम खामानि बे मोनसे खामानिखौनो आरोना एखे खामानिखौनो माने एयाहाय बे खामानिखौ मावजोबनो थाखाय सासे मानसिनो 20 सान नांगौ आरो गुबुन सासेनो 30 सान नांगौ अब्ला बिसोर सानैजों जयै मावोब्ला ना सानैजों जयै मावोब्ला बिसोरो बेसेबां सानावहाय मावखांगोन बेखौहाय दिहुननांगौ जों ना मा खालामगोन जों बेवहाय नै बिसोर सानैनि जिनाखि सानसे मोनसे खामानिखौ मावनायाव जिनाखि नांनाय सम ना नांनाय सान बिसोरनि मा खालामगोन जोङो दुसासा दिहुननानै लागोन बेवहाय 20 आरो 30 नि दुसासेया मा जागोन 60 जागोन ना 20 आरो 30 नि सरि केमेराया एसे बोरैबा जादों ना 20 आरो 30 नि दुसासेया मा जाबाय 60 जाबाय ना दानिया बेवहाय मा दोङो 20 आरो 30 बेवहाय बेयो मा ए आरो नैबे जाहैबाय बी नि ना बिसोरनि दुसासेया मा जागोन 60 दाना 60 था खामानि माने बेयो 20 दिनाव मावखांना 20 सानावहाय 60 था 20 सानावहाय 60 था खामानिखौ मावखां माने बेखौ जों हमना लाबाय टोटल वर्क हमना लाबाय जों ना गासै खामानि टोटल वर्क बेसेबां मावो बियो 60 इउनिट खामानि मावो आरोना जे बे खामानिया बेसेबां 60 इउनिट होमबा बेहाय 20 दिनावहाय ना 20 दिनावहाय बे 60 था खामानिखौ मावोब्ला होमबा सानसेयाव बेसेबां मावगोन बियो होमबा 20 जों जोङो 60 खौ राननांगोन बा 20 जों मा सानजाबा जों 60 मोनो होमबा मा जागोन बियो 3 माने होमबा बियो जाबाय सानसेयाव मावनाय ना सानसेनि बियो सानसेयाव मावनाय बियो 3 इउनिट खामानि मावो सानसेयावहाय थिग बिदिनो बेवहाय बियो बेसेबां इउनिट मावगोन 2 इउनिट खामानि मावगोन बियो ना होमबा सानसेयावहाय एआ 3 इउनिट मावो आरो बीआहाय 2 इउनिट मावो होमबा बिसोर सानसेयाव सानैजों बेसेबां मावगोन सानसेयावहाय ए प्लस बी बेसेबां मावगोन बिसोर सानैजों 3 + 2 बेसेबां 5 इउनिट खामानि मावगोन आरोना सानसेयावहाय मोनबा इउनिट खामानि मावोबा होमबा 60 ता इउनिटखौ बिसोर सानबेसेयाव मावखांगोन बेखौ जों दिहुननांगौ होमबा सानसेयाव बेसेबां इउनिट खामानि मावोना बेजों जोङो टोटल बेसेबां वर्क ना बे 60 इउनिट बे टोटल वर्कखौ जों मा खालामनांगोन 60 इउनिटखौ जोङो डिवाइड खालामनांगोन माजोंहाय नै बिसोर सानैजों सानसेयावहाय बेसेबां खामानि मावो बेजोंहाय राननांगोन जोंना होमबा 5 जों बेखौ बेसेबां मोनगोन जोङो 12 डेज होमबा बिसोर सानैजों बेसेबां खामानि मावगोन जोङो सानसेयावहाय 12 डेज ना जे मा होनदों जोङो मा खालामनांगौ जे बैसोर सानै मानसिनि जोङो मावखांनाय खामानि मावखांनायनि साननि बिदि मा खालामनांगौ नोङो दुसासा दिहुननांगौ अब्ला बे दुसासेयानो मा जागोन नोङो बे खामानि मा होनदों गासै खामानि माने बेखौ मा हमना लागोन जोङो टोटल वर्क होननानै हमना लागोन जों ना बेनिफ्राय मा खालामबाय जोङो नैबेहाय बे 3 आ मा जागोन जोङो सानसेनि खामानि एनि दे एया मावनाय सानसेयावहाय एया 3 इउनिट खामानि मावोना आरो बीआहाय बेसेबां 2 अब्ला एया माने जयै मावोब्ला होनदों नालाय ना होमबा एया सानसेयाव 3 आरो बीआहाय सानसेयाव 2 होमब्ला सानसेयाव बिसोर सानैजों बेसेबां खामानि मावगोन बिसोर होमबा मोनबा खामानि सानसेयाव मोनबा खामानि मावोबा होमबा 60 था खामानिखौ बिसोर बेसेबां मावखांगोन होमबाथाय 60 सानगुदिनि खामानिखौ बेसेबां मावखांगोन बिसोरो होमबा 60 खौ जों माजों राननांगोन नैबे 5 जों राननांगोन जोंना 5 जों राननानै जिनाखि मोनो बेसेबां सान बिसोरनोहाय नांगोन बेयावहाय ना दानिया बेवहाय जों कुइसननि सायाव सावरायगोन बेवहाय नोङो सासे ए आरोना जुदि एआहाय मोनसे खामानिखौ 30 सानाव मावखाङो आरो बीआहाय बे एखे खामानिखौनो 20 सानावहाय मावखाङो अब्ला बेसेबां सानावहाय ए आरो बीआहाय जयैहाय ना बे एखे खामानिखौनो मावखांगोन होननानै सोंदों बेवहाय जे मा होनदों एआहाय बेसेबां सानाव मावखाङो 30 सानावहाय ना आरो बीआहाय बेसेबाङावहाय 20 होमबा दहाय जेरैहाय जोङो सावरायदोंमोन ना जे एआहाय बेसेबां सानाव मावखाङो होनदों 30 सानावहाय ना आरो बीआहाय बेसेबां सानाव मावखाङो होनदों 20 सानावहाय बेनिफ्राय मा खालामनांगौ जोङो बिसोरनि दुसासा लानांगौ जोंना दुसासेया बेसेबां जागोन 60 बे 60 आ मा जागोन जोङो टोटल वर्क ना होमबा 60 इउनिटआ मा जाबाय बियो टोटल वर्क होनना हमना लाबाय जोङो दानिया 30 बा बियोहाय एया सानसेयाव बेसेबां खामानि मावनाय जागोन बियो 2 आरो बियो बेसेबां जागोन 3 माने 30 जों जोङो मा इनटु खालामबा जोङो 60 मोनगोन ना होमबा 30 जों 60 खौ रानबा बेसेबां मोनो बेखौहाय ना बे जाबाय होमबा दानिया ए आरो बी सानसेयाव बिसोर बेसेबां खामानि मावगोन बेयोहाय माने एयाहाय 2 इउनिट मावोबा 3 बीआहाय बेयावहाय बेसेबां मावो 3 इउनिट होमबा ए प्लस बी बेसेबां खामानि मावगोन बिसोरो 5 ना 5 इउनिट बिसोरो खामानि मावगोन नैबे 5 इउनिट दे
2 + 3 बेसेबां इउनिट सानसेयावहाय 5 इउनिट खामानि मावगोन होमबा a + b लोगो नांनानै 60 टा इउनिटखौ बिसोरो कमप्लिट खालामनोब्ला ना माने बेसेबां सान नांगोन आरो ना होमबा सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन दोङो 5 इउनिट होमबा बेखौ दानोबा बेसेबां जागोन बियो 12 days होमबा बेसेबां नांगोन 12 days नांगोन बेवहाय ना होमबा एन्सारा मा जागोन ए हाय ना बिनि एन्सारा हाय ए 12 days हाय दानिया नेक्स्ट 2 नम्बरावहाय ना बेयाव दं होमबा ए हाय मा होनदों मोनसे खामानिखौहाय 10 सानाव मावखाङो आरो बि हाय बे एखे खामानिखौनो 12 सानाव मावखाङो होमबा मा होनदों बेयावहाय the days required to finish the work by both of them together are माने जयै मावोब्ला ना बिसोरनो नांगौ जानाय साना बेसेबां जागोन जे ए मा होनदों बेयावहाय ए बेसेबां सानाव मावखाङो होनदों 10 days आवहाय ना 10 days आवहाय आरो बि हाय बेसेबाङावहाय 12 days आव दाना मा खालामदो बिसोर मोननैनि जोङो मा खालामनांगौ एलसिएम लानांगौ दुसासा लानांगौ बा दुवासा ना दुवासा होनना बुंगोन होमबा बिसोरनि दुवासाया मा जागोन बेवहाय 60 बा बेखौ बेसेबां जागोन बियो 6 इउनिट ए हाय सानसेयाव 6 इउनिट जागोन आरो बि हाय 12 बा बेसेबां जागोन बेखौ 5 इउनिट ना 5 इउनिट बा टोटल सानैजों बेसेबां खामानि मावगोन बिसोर ए बि बेसेबां खामानि मावगोन बिसोरहाय होमबा 11 खामानि मावगोन बिसोर ना 11 टा इउनिट 11 इउनिटनि खामानि मावगोन बिसोर 11 सानगुदिनि खामानि मावगोन आरो ना सानसेयावहाय होमबा 60 टाखौहाय 11 जों डिवाइड खालामनांगोन जों ना मानो होनबा टोटल वर्कखौ जों मा खालामनांगोन जोङो टोटल वर्कखौ जे बिसोरनि इफिसियेन्सिनि दाजाबगासै ना सानसेनि जिनाखि मावनाय खामानि बिसोरनि दाजाबनायजों जोङो मा खालामनांगोन राननांगोन बा 11 जों रानबा बेसेबां जागोन बियो 5 4बाथ' 55 होमबा 60 निफ्राय 55 माइनास खालामबा 5 हाय मा जागोन गोजौ थागोन बेना रानखोन्दैया 11 हाय रानग्राया गाहायाव थागोन नैबे जागोन गथा जागोन बे जे रानगासेयाहाय ना जे 11 जों 60 मा दोङो 5 हरोबा मा जागोन 55 माइनास नैबे जिनाखि गाहायनि रानखोन्दा बे मा जागोन गोजौ थांगोन आरो नैबे जिनाखि राननानै मोननाय बा रानगासै ना बे मायाव थागोन नैबे गथायाव थागोन बेना बेनिफ्राय रानग्रायानो जाबाय होमबा मा जागोन बियो 5 गथा 11 बाहागोनि 5 गथा 11 बाहागोनि 5 होमबा माया जागोन बेहाय सी हाय ना अपशन नम्बर सी हाय 3 नम्बराव दङ ए बि एन्ड सी कैन कमप्लीट ए वर्क इन 12 days माने ए बि सी हाय साथामजों लोगो नांनानै साथामजों नङा माने ए बि सी हाय ना 12 days 15 days एन्ड 20 days रेसपेक्टिभलि माने ए बि सी हाय फारियै मा दोङो 12 15 आरो 20 सानावहाय मोनसे खामानिखौ मावखाङो इन हाउ माच दे टाइम दे टुगेदर कमप्लीट द वर्क माने बे खामानिखौ मावजोबनो थाखाय जयै मावोब्ला ना बेसेबां नांगोन जे बिनियाबो बेबायदि एखेयानो ना एया बेसेबां सानाव मावखाङो होनदोङो 12 सानावहाय बेनिफ्राय बि हाय बेसेबाङाव 15 सानावहाय ना आरो सी हाय बेसेबाङावहाय 20 सानाव फारि होन्दों नालाय ना ए आगोल मख'दों नालाय बि हाय सेकेन्डआव सी थार्डआव नालाय ना बेबो ए बि सी बि मान जागोन बेना दानिया बिसोरनि मा लादों जोङो दुवासा लादों जोंना बिसोरनि दुवासाया मा जागोन बेवहाय होमबा 60 बा बेसेबां जागोन 5 बे बेसेबां जागोन 4 बे बेसेबां जागोन 3 होमबा ए हाय सानसेयाव मोनबा खामानि मावो बि हाय सानसेयाव मोनब्रै खामानि मावो सी हाय सानसेयाव मोनथाम होमबा साथामजों बिसोर सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन ना बेजों मा खालामनांगौ जोङो टोटल इउनिटखौ जोङो राननांगौ 5 9 10 11 12 जों 60 खौ डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन 5 days होमबा बिसोर बेसेबां days खामानि मावगोन 5 days अपशन नम्बर बि हाय ना नेक्स्ट 4 आवहाय ए हाय हारसिङै मा होनदों मोनसे खामानिखौ 14 सानाव मावखाङो आरो बि हाय बे एखे खामानिखौनो हारसिङै 21 सानावहाय मावखाङो अब्ला ए आरो बि हाय जयै खामानिखौ मावनो जागायदों आरो ना बेनिफ्राय मा होनदों बाट ए लिव्स द वर्क आफ्टर 4 days ए हाय माने सानब्रैनि उनावहाय नागारदों माने ए बि जयै खामानि मावबाय बिनिफ्राय ए हाय सानब्रै मावखांनायनि उनावहाय माने खामानिखौ मावनानै थांबाय आरो ना बा खामानिखौ मावदिया of the starting माने जागायजेननायनिफ्राय ना in how much days we will complete the remaining work माने बि हाय आद्रा थानाय खामानिखौ बेसेबां सानाव मावखांगोन जों बेखौहाय दिहुननांगौ ना जों मा खालामदों जोङो बेयावहाय नाय ए बेसेबां सान मावदों सानाव मावखांगोन सरि केमेराया अफ जाना होदों बेवहायनो माने मा जादों इनसाफिसियेन्ट जाना होदों ना माने मेम'रि फुल जाना होदों बेवहाय अफ जादों बेखौ नायसनाखैमोन थेवबो बेखौहाय बेबायदि लिरखांबायमोन आरो ना जे मा होनदों ए हाय मा होनदों 14 सानाव मावखाङो आरो बि हाय 21 सानाव मावखाङो अब्ला जोङो गासै खामानिया बेसेबां बेखौ मा होनो मोननांगौब्ला मा खालामनांगौ होनदों जे बिसोरोहाय खामानिखौ बेसेबां सान मावदों ना बिसोरनि दुसासा लानानै जोङो मा दुसासायानो मा जागोन दोङो गासै खामानि जागोन बियो ना बेनिफ्राय होमबा बेवहाय आरो बिनि दुवासाया मा जागोन 40 जे दुवासा ना दुवासाखौ बोरै दिहुनो बेखौथ' मिन्थिखायो आरो जुदि नोंथांमोनाहाय बिनि सायाव भिडिअ नांगौब्ला कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय ना जे ए हाय होमबा 14
14 सान नांगौब्ला ना बा 42 खामानि मावनायाव अब्ला सानसेयाव बेसेबां मावगोन बियो मोनथाम आरो बियाहाय मोननै दाना a plus b बिसोर सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन मोनबा नाथाय मा होनदों बेयावहाय a आहाय मा होनदों सानब्रै मावनायनि उनावहाय मा जायो ओंखारो होनबा सानब्रै ना a b लोगो नांनानै खामानिखौ सानब्रैसिम मावदों सानब्रै खामानि मावदों होनबा सानसेयावहाय मोनबा खामानि मावो ना होनबा सानब्रैयाव बेसेबां मावखांगोन बिसोरलाय 5 into 4 बेसेबां खामानि मावगोन बियो 20 इउनिटनि खामानि मावगोन बिसोर ना जे मा होनदों सानब्रै मावो एजों बिजों लोगो नांनानै सानब्रैल'सो मावो ना मावा ना होनबा सानसेयाव मोनबा खामानि मावोबा होनबा बिसोरो सानब्रैयावहाय बेसेबां इउनिटनि खामानि मावगोन बिसोरो होनबा 20 इउनिट माने मा खालामगोन सानसेयाव मावनायजों बिसोरो सानब्रैसो खामानि मावदों ना बेखौहाय जोङो सानजाबनांगोन जोङो ना होनबा दानिया नायदो 42 खामानियावहाय ना 42 खामानियाव मोनबेसे खामानि मावखो बिसोर ज' लोगो नांनानै 20 खामानि ना होनबा मोनबेसे खामानि मावगोन बेवहाय जे सानैजों लोगो नांनानै थानाय खामानिखौ जोङो ना बेसेबां मावदों बेखौहाय जोङो गासैनिफ्राय जों मा खालामनांगोन दानख'नांगोन होनबा बेयावहाय दानख'योब्ला 22 खामानि थाबावबाय ना बा 22 खामानिखौ मा खालामनांगौ बियाहाय हारसिङै मावनांसिगोन दानिया इयाथ' खामानिखौ मावालासिनो ओंखारलांबाय बियो ना दानिया मा खालामनांगौ नोङो बियाहाय बे खामानिखौहाय माने मावगोन बियो ना बियाहाय बे खामानिखौ मावजोबनांगौ दानिया आद्रा थानायखौ 22 खामानिथ' आद्रा थाबावबाय मा खालामनांगोन जोंना बिया सानसेयावहाय मोनबेसे खामानि मावो मोननै ना बा बे सानसेनि खामानिजों मा खालामनांगोन जोङो गासै खामानिखौ मा खालामनांगौ जोङो राननांगौ ना होमबा जोङो 22खौ जोङो 2 जों रानबा बेसेबां जागोन होमबा 11 सान ना होमबा बेसेबां होमबा बेयावहाय ना बियाहाय आद्रा थानाय खामानिखौ बेसेबां सानाव मावखांगोन 11 सानावहाय मावखांगोन बियाहाय ना 11 सानाव 5 नाम्बाराव दङ जे a can complete the work in 10 days माने इयाहाय 10 सानाव मावखाङो बियाहाय 15 सानाव मावखाङो आरो ना होमबा बिसोरो a b जयै लोगो नांनानै सानबेसेयाव मावखाङो इयाहाय बेसेबाङाव होनदोङो 10 डेसआवहाय ना बियाहाय बेसेबाङाव मावखाङो 15 डेसआवहाय होमबा टटेल वर्कआ बेसेबां जागोन बिसोरनि एलसिएमाहाय ना दुवासेयाहाय 30 जागोन बे एलसिएमा होमबा बेसेबां मावगोन बियो इयाहाय सानसेयाव मोनथाम खामानि मावगोन आरो बियाहाय सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन मोननै होमबा a b लोगो नांनानै सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन बेखौ दाजाबो बेखौ दाजाबोब्ला ना बिसोर मोननैखौ दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो दाजाबोबाथाय 5 होमबा सानसेयावहाय बेसेबां इउनिट मावो बिसोर a b आहाय 5 इउनिट मावो ना बे 5 इउनिटजों जों मा खालामनांगोन टटेल वर्कखौ जोङो राननांगोन माने गासै खामानिखौ जोङो सानसेयावहाय बेसेबां खामानि मावो बेजों राननांगोन ना अब्ला बेसेबां जागोन बेयो 6 डेज होमबा बेसेबां खामानि मावगोन 6 डेजआहाय ना बियाहाय दाना नेक्स्ट 6 नाम्बाराव राम रवि एन्ड राजु कैन डू ए वर्क इन 10 days 12 days 15 days respectively in how many days will they finish the work जे गोसोआव लाबानो जाबाय जे SSC GD एग्जामयावहाय ना बेयो मोनसेया फैखाथारगोन दे बेखायनो नोंथांमोनाहाय मोजाङै नायबानो जाबाय जाहाथे बेनि थाखायनो बेखौ नायनानै जुदि नोंथांमोननि थाखाय 1 मार्क्सआवहाय हेफाजाब होगोन होननानै मिजिंथियो जाहाथे नोंथांमोना मोजाङै बुजिनानै नायो ना बेवहाय राम रवि आरो राजु ना रामाहाय बेसेबाङाव मावखाङो होनदोङो 10 डेसआवहाय ना आरो बिनिफ्राय रबियाहाय बेसेबाङाव मावखाङो होनदोङो 12 डेसआवहाय बेनिफ्राय माबायाहाय ना जेनाखि राजुआ बेसेबां मावखाङो होनदोङो 15 होमबा 10 12 आरो 15 नि मा लानांगौ जोङो दुवासा बिसिनि दुवासाया मा जागोन 60 बेवहाय 6 5 आरो बेयाव बेसेबां जागोन बियो 4 होमबा टटेल दाजाबनानै जोङो 60 खौ राननांगोन जों ना होमबा 6 10 15 जों माखौ रानगोन जोङो 60 होमबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 16 जों 50 खौ रानोब्ला 60 खौ 15 जों रानोब्ला 4 डेज ना होमबा बेसे डेज नांगोन बेवहाय 4 डेज अप्शन नाम्बार D आहाय 4 डेज आहाय ना बेनिफ्राय नेक्स्टआव दङ मा दं नेक्स्टआवहाय रबि मनीष एन्ड नवीन एलोन कैन कमप्लीट ए वर्क इन 30 days 15 days एन्ड 10 days माने हारसिङै आरोना बिसोर खामानिखौ मावनायावहाय मा नांगौ होनदोङो रबिनो 30 days मनीषनो 15 days आरो नवीननोहाय 10 days नांगौ they start the work together but Robi leaves the work after 2 days साननैनि उनावहाय दहाय बायदि दे एसे सिगांनि बायदिनो रबियाहाय साननैनि उनावहाय माने जयै खामानिखौ बिसोर साथामजों मावो ना बेनिफ्राय साननैनि उनावहाय ओंखारो होनदोङो बेनिफ्राय होनदोङो of the starting of the work and Manish leave the work after 3 days more माने सानथामनि उनावहाय मा खालामो माबायाबो ओंखारो आरोना मनीषा in how many days Nobin will complete the remaining work दाना आद्रा खामानिखौहाय नवीना बेसेबां सानावहाय मावखांगोन बेखौहाय दिहुननांगौ जे माने बेवहाय रवि मनीष एन्ड नवीन ना बेवहाय मा जाबाय बिसोर साथामनि बेयो बेसेबां खामानि मावो
30 days ना रबिया 30 days बेनिफ्राय मनीषा बेसेबां खामानि मावगोन दोङो 15 days आरो नबिनाहाय 10 days बिसोर साथामनि जोङो मावनांनाय ना सम माने नांनाय समनि जों मा लादो दुआसा लादो ना बेसेबां जागोन बेवहाय 30 आवहाय दुआसा जागोन बियो बा 30 आनो मा जागोन बिसोर गासै खामानि ना गासै खामानि बा बे सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन रबियाहाय मोनसे खामानि मावगोन मनीषा सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन मोननै नबिना सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन मोनथाम होमबा बिसोर साथामजों ना नबिन मनीष नबिन मा होनो नबिन रबि मनीष नबिन साथामजों सानसेयावहाय मोनबेसे खामानि मावगोन बा 3 5 6 सानसेयावहाय बेसेबांथा खामानि मावगोन बिसोरो 6 इउनिटनि खामानि मावगोन आरो ना सानसेयावहाय 10 सानगुदिनि खामानि मावगोन होमबा दानिया नाय जे मा होनदों बेवहाय रबियाहाय मा जायो साननैल' मावनानै ओंखारो ना होमबा मा जागोन बेवहाय साननै जयै साथामजों बिसोरो लोगो नांनानै सानबेसे खामानि मावगोन दोङो साननै होमबा सानसेयावहाय बेसेबां खामानि मावदों बिसोरो 10 सान खामानि 10 इउनिटनि खामानि मावदों ना होमबा साननिया बेसेबां मावगोन बेलाय होमबा बे नैबेजों ना सानसेनिजों जोङो सान बेखौहाय जों मा खालामनांगोन सानजाबनांगोन ना सानजोंहाय सानसेयाव बेसेबां खामानि मावो बेखौहाय जोङो सानबेसे मावदों बेनि सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 12 माने बिसोरो 12 इउनिटनि खामानि मावगोन आरो ना होमबा मा खालामनांगोन जों बे 30 निफ्राय जों मा खालामनांगोन 12 खौ माइनास खालामनांगोन 30 निफ्राय 12 खौ माइनास खालामोबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 18 ना 18 मोनगोन जों बेवहाय 18 खामानिया आद्रा थाबावबाय बेयाव ना दानिया आरो मा होनबावदों बेवहाय नाय दानाथ' बेवहायथ' माबाया ओंखारलांखाबाय रबिया ओंखारलांखाबाय ना दाना मा खालामगोन बेवहाय सानैजों खामानि मावगोन बिसोरो माजों सोरजों रबिया ओंखारलांबाय नालाय मनीष आरो नबिनजों सानबेसे खामानि मावगोन नाय एन्ड मनीष लिव्स द वर्क आफ्टर 3 days more माने सानथामनि उनावहाय ओंखारलाङो ना होमबा बिसोर सानैजों मनीष आरो नबिनजों सानबेसे खामानि मावगोन बिसोरो सानथाम खामानि मावगोन होमबा मनीष आरो नबिन नैबे मनीष आरो नबिनजों सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन बिसोरलाय 2 + 3 नोंना ना 5 मोनबा खामानि मावगोन सानसेयाव सानबेसे मावगोन दोङो सानथाम होमबा सानथामाव बेसेबां खामानि मावगोन बिसोर सानजों 15 days ना 15 days सरि 15 था खामानि मावगोन बिसोर 15 इउनिटनि खामानि मावगोन होमबा टोटल वर्कआ बेसेबां थाबावखो बेनिफ्राय जे बे जाहैबाय रबियाबो मावखांनायनि उनावहाय ना इसिबां आद्रा थाबावदोंमोन बेनिफ्राय दायो मा खालामनांगोन बिसोर सानैजों मनीष आरो नबिनजों 15 था खामानि मावो होमबा 15 निफ्राय जोङो 18 खौ माइनास खालामोबा बेसेबां मोनगोन 3 मोनबेसे आद्रा खामानि थाबावखो मोनथामथा खामानि थाबावबाय नाथाय मा खालामो नबिना सानसेयाव मोनबेसे मावो मोनथाम होमबा सानसेयाव मोनथाम मावोब्ला बे मोनथामखौबोथ' सानसेयावनो मावखांजोबगोन बे सानसेयाव मोनथाम मावखायो नालाय ना बा 3 जों 3 खौ रानबा बेसेबां मोनगोन बियो 1 होमबा बेसे डेज नांगोन बेवहाय 1 days मानो सोरनोहाय नबिननो बे खामानिखौ मावजोबनायाव बेसेबां सान नांगोन बियो 1 days नांगोन आरो ना नोंथांमोना बुजिदों जानांगौ ना नेक्स्टआव दङ ए एलन कैन मेक ए शेयर इन 40 days माने या आरो ना माने मोनसे शेयारखौ मावफुंनो थाखाय बानायनो थाखाय 40 सान नांगौ आरो बियाहाय हारसिङै मावनो थाखाय बे एखे शेयारखौनो 24 सान नांगौ ए आरो बियाहाय मा होनदोङो अल्टारनेट जे माने बाख्ल' मावोब्ला ना दिनै एया मावबाय गाबोन बिया मावबाय बेबायदि मावोब्ला बिसोर सानैजों बेबायदि मावोब्लाथाय होनदोंना जे बेवहाय नोङो ए आरो मा होनदोङो एयाहाय माने फार्स्ट मावग्रोयो आरो ना फार्स्ट सानखालि मावग्रोयो इन हाउ मेनि डेज द शेयार विल बी कमप्लिटेड माने बेसेबां सानावहाय बिसोरो शेयारखौ कमप्लिट खालामनो हागोन ना जयै मावाखै दे बिसोर जयै मावदोंबा मा होनदों बेवहाय जे बे एखे शेयारखौनो जे सानैजोंबो जयै बानायनाया नाथाय बिसोरो सानैबो जे सानसेयावनो जयै मावगोन बे नङा माने सासेया दिनै मावलायबाय सासेया गाबोन मावलायबाय ना बेबायदि मावदों आरो ना मा होनदों बेवहाय एनो बेसेबां सान नांगौ होनदोङो बेवहाय 40 days ना आरो बिनो बेसेबां नांगौ होनदोङो 24 days दानिया मा खालामनांगौ जोङो बिसोरनि जों मा लानांगौ दुआसा लानांगौ ना 40 आरो 24 नि दुआसाया मा जागोन 120 ओमफ्राय बेसेबां जागोन बेनो 3 आरो बेयाव बेसेबां नांगोन 5 मोनबा ना इयाहाय सानसेयाव मोनथाम खामानि मावगोन बियाहाय सानसेयाव मोनबा खामानि मावगोन दानिया मा होनदों बिसोरो ए बि ना ए बि लोगो नांनानै बेवहाय ना बा बेयावहाय बिसोरथ' सानसेयावथ' बेसेबांथा खामानि मावो ना सानसेयाव नैबे मोनथाम मावो ना सानसेयाव इया मोनथाम मावो आरो गुबुन सानाव मा होनो बियाहाय सानसेयाव मोनबा खामानि मावो होमबा बिसोर गुबुन मावोसो ना होमबा सानसेयाव सान बेवहाय ना होमबा 3 + 5 बिसोर सानैजों बेसेबांथा खामानि मावखांगोन बिसोर होमबा 8था खामानि मावगोन ना 9 इउनिटनि खामानि मावगोन बिसोरो सानसे माने सानैजों आरो ना बेयावहाय माने सिगां इयाहाय मावबायना अखानायै माया मावबाय जेनेबा बिया होमबा बिसोरो साननियावहाय बेसेबां खामानि मावखांगोन बिसोरो जे सानसेसो नालाय ना सासेया दिनै मावलायबाय सासेया गुबुन सानावहाय मावलायबाय जयै मावाखै नालाय होमबा 8था मावखांगोन बियो होमबा मा खालामनांगोन जों बेवहाय बाख्ल'सो मावदों नालाय ना होमबा बिसोरोहाय साननियाव बेसेबां मावगोन बेवहाय ना सरि साननियावथ' नङा
होमबा बिसोरो गासैहाय जे अल्टारनेट डेज होन्दों नालाय ना बेखायनो 2 into मा जागोन बियो जे 120 को माजों राननांगोन जों सानसेनि जोंना 120 को जोङो सानसेयावहाय बिसोर बेसेबां मावोबा बेजोंहाय ना 8 होमबा जोङो बेखौहाय ना मा खालामदो जोङो जोङो 4 जों डिवाइड खालामग्रोनानै लायोबाबो जाबाय ना 4 जों डिवाइड खालामबा 30 4 जों डिवाइड 2 2 जों रानबा 15 2 जों 15 जों इनटु खालामबा बेसेबां जागोन बियो 30 days होमबा बिसोरनो कमप्लिट खालामनो थाखाय बेसेबां डेज नाङो 30 days ना ऑप्शन नंबर डी आवहाय 30 days 9 आव दङ ए कैन डू ए piece of work in 10 days माने बेवहाय ना ए मोनसे खामानिखौ मा होनदों बेवहाय 10 सानाव मावखाङो आरो बियाहाय बे एखे खामानिखौनो मा होनदों 12 सानावहाय मावो how long will they take a finish the work if both work together माने जयै मावोब्ला ना एया बेसेबां सानाव मावखाङो होनदों 10 days आवहाय बिया बेसेबां सानाव मावखाङो 12 days आवहाय ना दाना बिसोरनि दुआसे बेसेबां जागोन होनबा 60 बेवहाय बेसेबां जागोन 6 आरो बेसेबां जागोन बेनो 5 होनबा सानसेयाव बेसेबां मावखाङो होनदों बे सिगांनि कुइसनजों एखे दे एसेल' एयाव सोलाय सोल' जादों ना एखे बियो 11 बाय मा जागोन बियो 60 होनबा बेसेबां मोनोमोन लायो 5/11 ना बेनिफ्राय ए आरो बी आहाय मा होनदों मोनसे खामानिखौ 20 सान आरो 20 सानावहाय मावखाङो आरो ना आरो मा होनदों एया हारसिङै बे खामानिखौनो ना एया हारसिङै बे खामानिखौ बेसेबां सानाव मावखाङो 30 सानाव इन हाउ मेनी डेज बी कैन कमप्लीट द वर्क माने ए बी आहाय लोगो नांनानै जयै मावोब्ला 20 सान नांगौ ना ए बी आहाय बेसेबां सानाव मावखाङो होनदों 20 सानावहाय ओमफ्राय ए आहाय हारसिङै बेसेबां सानाव मावखाङो 30 सानावहाय ना अब्ला बी आहाय बेसेबां सानाव मावखाङो बेखौ दिहुननांगौ ना अब्लाबो जों जेबो नङा बेबायदि होयोब्लाबो मा खालाम बिसोरनि ना जोङो दुआसा लादो दुआसायाव बेसेबां जागोन बेयो 60 बेवहाय 3 बेवहाय 2 जाबाय होमबा नाय बी आहाय सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन ना बेवहाय नाय जे ए बेयावथ' ए प्लास बी मा जादों ए प्लास बी एजों बीजों लोगो नांनानै ना जयै लोगो खामानि मावनायाव बेसेबां खामानि मावखांदों मोनथाम नाथाय एया हारसिंनो मोननै खामानि मावदों ना मावाखै एया हारसिंनो जुदि मोननै खामानि मावोब्ला बीया मोनथाम जानो मा होनो बीया मोनबेसे खामानि मावगोन बेलाय 3 जानोबा 1 नों ना बायावहाय जोङो 2 फज'योब्ला ना 2 प्लास बी 3 होमबा जोङो 2 खौ ओरै लाङोब्ला 3 माइनास 2 इजिकल टु मा जागोन 1 होमबा बीयाहाय मा जागोन सानसेयावहाय मोनसे खामानि मावगोन ना बीया सानसेयाव मोनसे खामानिल' मावोब्ला होमबा 60 ता खामानिखौ मावनो बियो बेसेबां डेज नांगोन नैबेजों जोङो मा खालामनांगोन जोङो राननांगोन जों ना होमबा 1 जों जोङो मा खालामनांगोन 60 को राननांगोन माने सानसेयावहाय माने मोनसेल' खामानि मावो 60 ता खामानि खालामो होमबा जों अलरेडि मिथिखाबाय जे बे मा नांगोन 60 डेज नांगोन बेना जे मा खालामदों होनदों बेवहाय बिसोरनि दुआसा लाबायना होमबा 20 बेवहाय 60 ता खामानि मावोबा सानथाम नांगोन आरो बे 30 होमबा 60 ता खामानि मावोबा माने साननै नांगोन एयाहाय साननै नांखायो ए बी लोगो नांनानै सानथाम होमबा एयानो हारसिङै साननै मावो सरि बेहाय एया मोननै खामानि मावो ना एया हारसिङै मोननै खामानि मावो आरो ए बीयाहाय मोनथाम मावो होमबा एया हारसिङै मोनथाम खामानि मावोबा सरि मोननै खामानि मावोब्ला बीया मोनबेसे मावगोन बेलाय मोनथाम जानोबा मोनसे नोंना ना मोननै खामानि एयानो हारसिङै मोननै खामानि मावखायो मोनथामाव हा होमबा बीयाथ' मोनसेल'सो मावगोन होमबा सानसेयाव बीया मोनसे खामानि मावोबा 60 ता खामानिखौ 60 डेज नांगोन बेनो ना होमबा ऑप्शन नंबर डी आहाय दानिया ए बी एन्ड सी माने जयै मावो ना ए बी आरो सी आहाय जयै मोनसे खामानिखौहाय बेसेबां मावखाङो 30 सानावहाय ए आरो बी आहाय बे एखे खामानिखौनो 50 सानाव मावखाङो आरो ना सी आहाय अब्ला हारसिङै बेसेबां सानावहाय मावखांगोन बेखौहाय दिहुननांगौ जे बेवहाय मा होनदों ए बी सी जयै दे ए बी सी जयै होन्दों नालाय ना टुगेदार होन्दों नालाय बेखायनो बिसोरो बेसेबाङाव ए बी लोगो नांनानै 30 सानावहाय मावखाङो आरो ए बी आहाय बेसेबाङाव मावखाङो होनदों बे एखे खामानिखौ 50 सानाव अब्ला जों माखौ दिहुननांगौ सी आहाय हारसिङै बेसेबां सानाव मावखाङोना बेखौहाय जोङो दिहुननांगौ होमबा 50 आरो 30 नि दुआसे मा जागोन 150 बेवहाय 5 बेवहाय 3 जाबाय दानिया मा खालामदो नायदो ए प्लास बी प्लास सी ना ए प्लास बी प्लास सी बेसेबां मावो होनदों ए बी सी लोगो नांनानै ना मोनबा खामानि मावो नाथाय ए बी आहाय बिसोर सानैजों बेसेबां खामानि मावो मोनथाम खामानि मावो ना होमबा 3 खौ जोङो मा खालामनांगोन 5 निफ्राय माइनास खालामनांगोन जों ना बा सी आहाय सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन मोननै होमबा सी आहाय सानसेयाव खामानिखौ मोननै मावोब्ला होमबा 150 ता खामानिखौ सानबेसेयाव मावखांगोन ना सानसेयाव मोननै मावोबा होमबा जों सानसेयाव बेसेबां मावो बेजोंहाय जोङो गासै खामानिखौ मा खालामनांगोन जोङो राननांगोन होमबा बेसेबां जागोन जोङो 75 होमबा जोङो 2 जों 150 को रानबा बेसेबां मोनगोन जोङो 75 बिनि कारेक्ट एन्सारा मा जागोन ऑप्शन नंबर बी आहाय ना नेक्स्ट 12 नम्बरावहाय जुदि
30 हौवाफोराहाय ना मोनसे खामानिखौहाय 30 सानाव मावखाङो होमबा मा खालामनांगौ बेसेबांथा खामानिखौ सासे मानसियाहाय मा खालामगोन सानसेयावहाय ना सानसेयाव मावखांगोन जे मा होनो बेवहाय 30 जन मानसिया ना 30 जन हौवाफोरा मा होनदों मोनसे खामानिखौ 30 सानावहाय मावखाङो ना 30 सानावहाय मावखाङो होमबा बे खामानिखौहाय सासे मानसियाहाय ना सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन मा खालामनांगोन बेवहाय जे मानसियाहाय खमसिन जायोब्ला खामानिखौ बांसिन नांगोन ना नङा मा होनो दिनाहाय बांसिन नांगोन ना जे 30 जनाहाय बे मा होनो मोनसे खामानिखौ 30 दिनाव मावनांगोन ना बा सासेया मा खालामनांगोन होनबा मा खालामनांगोन जों बे गासैजों ना नैबे मानसिजों सिगांनि मानसि जोङो नैबे सासेनिखौ दिहुनोब्ला ना गासै बेसेबां नांगोन बेखौहाय जों मा खालामनांगोन सानजाबनांगोन होमबा मा खालामगोन बेवहाय 30 × 30 बेसेबां जागोन बेयो होमबाथाय सिबां डेज ना बेसेबां खामानिखौ बेसेबाङावहाय ना बेसेबां सानावहाय मावखांगोन बिसोरो 900 डेजआवहाय ना माने मोनसे खामानिखौ सासे मानसिया आरोना सासे मानसियाहाय होमबा सासे मानसिया सानसेयावहाय ना सानसेयाव बेसेबांथा खामानि मावगोन सासे मानसिया होमबा सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन बियो जे बेवहाय मा होनदों बेवहाय 900 डेज नांगौ नालाय ना मोनसे खामानि मावनो सासे मानसिनि थाखाय 900 डेज नांगौ अब्ला सानसेयावहाय बे सासे मानसिया बेसेबांथा खामानि मावगोन बा गासै खामानिया बेसेबां मोनसे नङा ना मोनसे ओमफ्राय बेसेबां सान नांगौ नोङो 90 डेज सरि 900 होमबा मा जागोन 1/900 डेज सरि 900 डेज नङा 1/900 था जागोन बेयो ना वर्कआहाय 1/900 बियो ना ए आरो बि आहाय मा होनदों मोनसे खामानिखौ 15 सानावहाय मावखाङो जेरावहाय ए बि आरो सि आहाय बे एखे खामानिखौनो मा होनदों 10 सानावहाय मावखाङो होनदों ना माने ए बि आहाय 15 सानाव मावो जेराव मा होनदों ए बि सि आहाय 10 सानाव मावखाङो होमबा सि आ हारसिङै बेसेबां सानाव मावखांगोन बेखौ दिहुननांगौ ना जे मा होनदों ए प्लास बि ए बि आहाय 15 सानाव मावखाङो आरो ए बि सि आहाय जयैहाय 10 सानाव मावखाङो ना अब्ला बिसोरनि दुवासेया मा जागोन 30 बेवहाय 3 ना होमबा नाय ए बि सि आहाय मा होनदों मोनथाम खामानि मावो ना मोनथाम खामानि मावो होमबा ए बि आहाय सानसेयाव मोनबेसे खामानि मावो मोननै होमबा सि आहाय मोनबेसे खामानि मावो मोनथाम जानोबा मोनसे नङा होमबा सि आ मोनबेसे खामानि मावगोन सानसेयाव मोनसे होमबा सानसेयाव मोनसे खामानि मावोबा 30 था खामानिखौ मावोबा 30 सान नांगोन ना नङा होमबा जों बेजों मा खालामनांगोन जोङो बेखौ राननांगोन जों ना 1 जों 30 खौ रानबाथ' 30 डेज ना होमबा 30 डेज नेक्स्ट 14 आवहाय ना जुदि मा होनदों 15 जन खामानि मावग्राफोराहाय ना 10 सानावहाय 1800 रां खामायोब्ला बा आरजियोब्ला ना आरजियो अब्ला मा खालामनांगौ होनदों जे साबा खामानि मावग्राफ्रा 8 सानावहाय बेसेबां रां खामायगोन बा आरजिगोन बेखौ दिहुननांगौ जे जोङो मा खालामनांगोन बेबायदि टाइपनि कुइसन फैयोब्ला ना जे बेयावहाय गासै बेसेबां रां होदोंना बे गासै बेसेबां रां बेखौ मा खालामनांगोन जोङो टटेल खामानिया बेसेबां बेजों राननांगोन गासै खामानिया बेसेबां बेखौ मोननोब्ला मा खालामनांगोन जोङो खामानि मावग्राया बेसेबां बेजों मा खालामनांगोन जोङो नैबेखौहाय ना गासै साना बेसेबां बेखौहाय जोङो सानजाबनांगोन थिग बेबायदिनो बेवहाय मा जागोन जे बिसोरनियाबो ना बे खामानियाथ' एखेयानो फैसायाबो एखेयानो ना फैसायाबो बेवहाय एखेयानो होमब्ला मा जागोन बेवहाय फैसाया एखे माने फैसाखौ जों बेसेबां गोलैगोन बेखौहाय सरि फैसाया एखे जानाय नङा खामानिया एखे ना खामानिया एखे अब्ला बिसोरनो फैसाया बेसेबां गोलैगोन जों बेखौ हमनानै लाबाय जों ना हमनानै लाबाय जोङो x रां नाथाय बेवहाय मा जागोन गासै खामानिया बेसेबां बेखौ मिन्थिनोब्ला 7 आरो बेवहाय 8 ना मा जागोन बेवहाय 7जों जों मा खालामनांगोन जोङो 8 सानखौहाय जोङो सानजाबनांगोन जों ना होमबा दाना नायदो 0 जों 0 केन्सेल खालामनो हायो जों ना 5 जों 15 खौ रानोबा 3 जों 180 खौ रानोबा 60 ना 60 जों 8 जों सानजाबबा बेसेबां जागोन बेलाय x = मा जागोन 60 × 8 द' सानजाब 4 सरि द' सानजाब 8 48 ना होमबा 480 रां होमबा अपसन नाम्बार डि आहाय ना बेयो नेक्स्टआव दङ 15 नाम्बारावहाय पि आरो किउ आहाय मा होनदों मोनसे प्रजेक्टखौहाय 150 सानाव मावखाङो 150 आरो 100 सानावहाय मावखाङो आरोना फारियै अब्ला मा होनो बेवहाय मा होनदों बेवहाय ना in how many days can they complete the 60% of the project if they work together माने गासिबो खामानिखौ नङा दे गासिबो खामानिखौ नङा जुदि बिसोर सानैजों लोगो नांनानै बै खामानिनि 60% बेसेबां सानाव मावखांगोन बेखौ दिहुननांगौ ना होमबा पि आहाय बेसेबांथा खामानि बेसेबां सान नांगौ होनदों मोनसे खामानिखौ मावनो 150
Qनो बेसेबां 100 सान ना दानिया गासै खामानिया बेसेबां बेखौहाय जोङो दिहुननांगौ गासै खामानिया बेसेबां जागोन बेवहाय गासै खामानिया जाहैबाय बिनियाहाय 150 आरो 100 ना बेयो बेसेबां जागोन 300 जागोन बिनि दुगासेयाहाय बा 300 था खामानि ना खामानिया बेसेबां 300 था 300 इउनिट ना 300 सानगुदि होमबा बिनि बेसेबां नांगोन 2 आरो बिनि बेसेबां नांगोन 3 माने बेसेबां नांगोनथ' नङा बियो p आहाय सानसेयाव मोननै खामानि मावो q आहाय सानसेयाव मोनथाम खामानि मावो दानिया मा होनदोङो टटेल वर्क आहाय गासै खामानिया 300 ना बे 300 नि बेसेबां खामानिखौ मानो दिहुननांगौ जोङो 60% खामानि मावनो थाखाय बेसेबां सान नांगौ ना बेखौल'सो जों दिहुननांगौ होमबा 30 नि मा खालामो बेवहाय 300 नि होनना बुंदों ना 300 नि जायगायाव जों मा होनांगोन नि जायगायाव सानजाब जायोना 300 नि मा जादों बेवहाय बेसेबां जौखोन्दो 60 जौखोन्दो 60 जौखोन्दो मा लिरनो हायो जोङो 100 बाहागोनि 60 बिदि लिरनो हायो जों ना होमबा लाथिख'जों लाथिख' दानबाय होमबा 3 जों 6 जों सानजाबा 18 ना 18 होमबा 180 था खामानि ना 60% आ 300 नि 60% आ बेसेबां जायो 180 होमबा 180 खामानिखौ मावनो बिसोरनो बेसेबां नांगोन बेखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो सानसेयाव बिसोर सानैया बेसेबां खामानि मावो बेखौ जोङो दाजाबनांगोन ना 2 जों 3 जों दाजाबा बेसेबां 5 माने बिसोर सानैजों मोनबा खामानि मावगोन सानसेयाव ना गासै खामानिया 180 अब्ला बेसेबां जागोन बेवहाय 3 हरोबाथ' 15 बा 30 ना होमबा 32 डेज ना 30 सान नांगोन बिसोर ना बेसेबां जागोन बेयो d आहाय बेवहाय नोङो जुदि रहितआहाय हारसिङै मा होनदों हारसिङैहाय ना मोनसे खामानिनि मा होनदों मोनसे खामानिनि मा खालामो होनदों 1/4 ना 4 बाहागोनि 1 खामानि मावखौ मा होनदों 32 सानाव मावखाङो माने रहितआहाय ना रहितआ मोनसे खामानिनि 4 बाहागोनि 1 खौ 32 सानाव मावखाङो माने 4 बाहागोनि 1 खौ बेसेबां सानाव मावखाङो होनदों 32 सानावहाय मावखाङो ना 32 सानाव 4 बाहागोनि 1 खौ दे फानब्रैयावहाय बिसे मा होनदों बेवहाय खामानिया फानब्रैमोन आरोना फानसे फाननै फानथाम फानब्रै हमना लाबाय सापस बिदि नैबे फानब्रैयाव नैबे फानसेखौ मावनो थाखाय बेसेबां नांगौ नोङो 30 सान बा फानब्रैसो थाबावगोन बेवहाय फानथाम दंबोयो ना गासै फानब्रै नों ना बेवहाय मा जागोन बेयो 32 बेबायदि जागोन बेयो ना फानसेखौ मावनायाव 30 नाथाय बेबायदि खालामालासिनो जों मा खालामगोन बेवहाय ना जे बेवहाय होनदों then how many days Rohit alone can complete the whole work बे गासै खामानिखौ मावनो ना जे बेयावहाय मा होनदों जोंनियाहाय मा जायो जे इफिसियेन्सिया ना मा जायो 1 बाय मा जायो बेयावहाय टाइम बा डे बेबायदि जायो ना नांनाय सम बेबायदि जायो बेवहाय जों बेखौ लालासिनो मा खालामदों जोङो सेस मा होनदों बेवहाय 1/4 खामानि मावनायाव ना 1/4 खामानि मावनाया मा होनदों बेनो 32 डेज नांगौ आरो ना होमबा मा होनो 1/4 नालाय ना होमबा मा खालामदों जों बेवहाय जे फानब्रै नोंना ना बेनिया नैयो खामानियाहाय मोनब्रै फानब्रै नोंना ना होमबा फानब्रैनि फानसेखौ मावनायाव 32 होमबा जोङो फानसेयावहाय 32 नांगौबा ना होमबा जों फानब्रैजों सानजाबदो अब्ला मा जागोन बियो 128 सान अब्ला बेसेबां सान नांगोन बेवहाय 128 आहाय ना 17 आव दङ a b c आहाय जयै मोनसे खामानिखौ 12 सानावहाय मावखाङो आरो ना बेनिफ्राय मा होनदों a is twice a आहाय मा होनो बिनि फाननै आरो ना इनि प्रडाक्टिभाहाय and c alone a ओमफ्राय आरो c आहाय मा होनदों हारसिङै मावो बेसेबां सानावहाय 32 सानावहाय बेनिफ्राय मा होनदों in how many days can a and b do the task if c goes on leaves माने c आहाय नागारलाङोबा ना खामानि मावनायखौ नागारलाङोब्ला अब्ला a आरो b आहाय बेसेबां सानाव मावखांगोन बेखौहाय जोङो दिहुननांगौ जे a b c बिसोरो जयै बेसेबां सानाव मावखाङो होनदों 12 सानाव ना बेनिफ्राय a आहाय b नि फाननै ना माने फाननै मावखाङो आरो फाननै ना स्पिडाहाय माने बिनि मावनायाहाय होमबा a आहाय ट्वाइस जागोन ना b नि सरि a आहाय आरो b आहाय ना फाननै नालाय होमबा b खौ जोङो 2 लानो हायो जोंना 2 बे b खौनो लादो बेवहाय ना बेखौहाय जोङो लाथ'नाङा बेवहाय मा होनदों and c alone can do tasks in 36 days c आहाय हारसिङै ना सरि c खौ लाग्रो c आहाय बेसेबां मावखाङो होनदों 36 days आव दाना बिसोर मोननै जों मा खालामदो दुआसा लादो जोंना दुआसाया बेसेबां जागोन बेयो 36 c आहाय सानसेयाव मोनसे खामानि मावो बिसोरो a b c आहाय सानसेयाव मोनसे खामानि मावगोन होनबा मोनथाम खामानि मावगोन बेना होमबा a b आ बेसेबां खामानि मावगोन बेखौ जोङो दिहुननांगौ ना होमबा a b c आहाय सानसेयाव मोनबेसे खामानि मावो होनदों मोनथाम c आहाय सानसेयाव हारसिं मोनबेसे खामानि मावो c आहाय मोनसे ना
सियाहाय सानसेयाव मोनसे खामानि मावो अब्ला ए बि आहाय सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन होनबा मोननै खामानि मावगोन ना सानसेयावहाय मोननै खामानि मावगोन दानिया सानसेयावहाय ए बि आहाय मोननै खामानि मावगोन नालाय ओमफ्राय सियाहाथ' बे खामानिखौ मावा गासै खामानिया 36 मोन नालाय ना बे 36 खौ जों मा खालामनांगोन जोङो नैबे 2 जों राननांगोन आरो ना 36 खौ जोङो 2 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 18 डेज बिदिनो सारा बेसेबां जागोन 18 डेज ए बि आहाय ना ए बि आ मा खालामगोन जोङो बेखौहाय जयै मावगोन नालाय ना होमबा बिनिया मा जागोन 18 डेज बेवहाय नैयावहाय जोङो जेबो नायना बे टुवाइस इरिखौ जोङो जेबो नायलायना ना बेवहाय जोङो जुदि गोलावै बानायब्ला गोलाव जागोन बेवहाय नाथाय बेबायदि सर्टयै बानायब्ला बेबायदिनो जागोन बेयो ना दानिया बेयाव दङ जुदि मा दङ ए आरो बि आहाय जयैहाय मोनसे खामानिखौहाय 10 सानावहाय मावखाङो आरोना आरो मा दङ ए आरो सि आहाय 12 सानाव मावखाङो बि आरो सि आहाय जयै 9 सानाव मावखाङो अब्ला बि आहाय हारसिं बेसेबां सानाव मावखाङो बेखौ दिहुननांगौ जे बेवहाय मा दङ नाय बेबायदि टाइपनि कुइसन फैयोबा बेबायदि टाइपनि बे एसे गुबुन टाइपनि दे बेखायनो भिडिअखौहाय जोबजासिम मोजाङै नायलांबाय थाना ए बि आहाय बेसेबाङाव मावखाङो होनदोङो 18 डेजआवहाय बेनिफ्राय ए आरो सि आहाय बेसेबाङावहाय 12 सानावहाय बेनिफ्राय बि आरो सि आहाय सानबेसेयाव मावखाङो 9 सानावहाय ना दाना अब्ला गासै खामानिया बेसेबां गासै खामानिया बेसेबां जागोन होनबा 36 याव 2 बेवहाय 3 यावहाय 4 ना जे बेवहाय मा नोङो बिया हारसिं बेसेबां सानाव मावखाङो बेखौसो दिहुननांगौ जों ना बियाहाय दानिया नाय बियाहाय बेयाव ए बि सि जोङो जयै बेसेबां मावगोन बेखौ दिहुनदो ना ए बि सि बेसेबां खामानि मावगोन बिसोर सानसेयावहाय नाय 4 3 7 8 9 9था खामानि मावगोन बिसोर ना सानसेयाव 9था खामानि मावगोन नाथाय बेवहाय नाय बेयाव ए दङ बेवहाय दं बेखौ जोङो टटेलखौ जों बेखौ जाजाबदों नालाय ना होमबा बे ए बि सि बेथ' ए बि सि नि मावनाय सरि ए बि नि मावनाय आरो नैबे ए सि नि मावनाय नैबे जाहैबाय बि सि नि ना बेवहाय नाय एआ बेखौ दाजाबजोबोब्ला ना साप'ज नायबाय ए बि प्लास ए सि प्लास बि प्लास सि ना होमबा एयावहाय मा जागोन बेयो 2a प्लास 2b प्लास 2c ना होमबा गासिबो 2 जाजोबगोन बेखायनो 2 कमन a प्लास b प्लास c फैगोन बेना बेयाव मा जागोन 2 जागोन बेना 2 होमबा जोङो ए बि सि आहाय सानसेयाव बेसेबां मावगोन होनबाथाय ए बि सि आ सानसेयाव 9/2 मावगोन आरो ना 9/2 बेबायदि मावगोन दानिया नाय बेवहाय मोनसे ए बि सि आसो बेसेबां मा होनो सानसेयावहाय बेसेबांथा खामानि मावो ना दाना बि खौसो दिहुननांगौ नालाय ना बि खौ नाय ए प्लास बि मोननैजों सानसेयाव बेसेबां खामानि मावो बा जोङो बेयावहाय मा खालामनांगौ जोङो जुदि बेबायदि दिहुननांगौब्ला ना जोङोहाय माने दानिया सानसेयाव बेसेबां खामानि मावो नालाय ना होमबा जोङो ए बि सि नि मावनायखौ जों दिहुनदो बेवहाय ए बि सि आहाय बेसेबां मावगोन ना बेसेबां सान नांगोन नैबेखौहाय मावनो सानसेयाव बेसेबां मावो नालाय होमबा बेखौ मा खालामदो जोङो 36 खौहाय जों मा खालामदो जोङो 36 खौ जोङो मा खालामनांगोन बेजों राननांगोन जों ना 36 खौहाय जोङो बेजों रानोबा मा जागोन बियो 12 थांगोन गाया मा जागोन 9 आहाय फैगोन ना जे जों ओरैबो खालामनो हायो जेब्ला बेबायदि नुगोन नों ना ए प्लास बि बे एआनो एआबो खननै मावदों ना बिआबो खननै मावदों सिआबो खननै मावदों अब्ला जों मा खालामदो जोङो नैबे जोङो गासै खामानि सानसेयावहाय गासै मावनायजों ना सानसेनि मावनायजों जोङो मा खालामनांगोन जोङो नैबेयावहाय गासै खामानियाव जोङो 2 सानजाबनानै जोङो राननांगोन आरो ना 2 सानजाबनानै राननांगोन जोङो होमबा एखौ रानोबा 4 जों रानोबा बेसेबां मोनगोन 8 होमबा सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन ए बि सि आहाय 8 दाना जोंथ' बि नि मावनायखौल'सो दिहुननांगौ जोंना बि नि मावनायखौ जोङो ए बि सि आहाय मा होनदोङो गासै 8 सानावहाय मावखाङो आरो ना दाना मा खालाम बेवहाय मा खालामनांगौ जोङो जेरावहाय बि गैया बि निखौ दिहुनसै नालाय आरो जुदि ए निखौ दिहुननानै थिनायमोनबा जेरावहाय ए गैयाबा सि निखौ दिहुनसैबा जेरावहाय सि गैया बेखौहाय जोङो लानांगोन बेवहाय बि गैया ए प्लास बि प्लास ए सि आहाय ना बियो होमबा ए सि आ बेसेबां मावो नोङो सानसेयावहाय 12 ना सरि गासै 12 सानाव मावखाङो दानिया ए प्लास बि प्लास सि आहाय बेसेबां नोङो ए प्लास बि प्लास सरि सि आहाय बेसेबाङाव होनदोङो 8 दाना 12 आरो 8 बे 12 आरो 8 नि जिनाखि दुवासा बेनो जागोन बि नि मावनाय बेसेबां जागोन बियो दुवासाया बेसेबां जागोन बेवहाय 24 अब्ला बि आहाय बेसेबां सानाव मावखांगोन 24 सानावहाय मावखाङो बे 24 डेजआवहाय ना नेक्स्ट बेबायदि एखे टाइपनिनो बेवहाय पि किउ आहाय मा होनदोङो 150 डेजआवहाय किउ आर आहाय 90 डेजआवहाय आरो
बेवहाय दोङो PR हाय ना PR हाय बेसेबां डेसआवहाय 126 डेसआव अब्ला P दानिया दहायना हारसिं दे B निखौल'मोन ना B निखौल' दिन्थिनोमोन दानिया A B बेवहाय P Q R जयै मावोब्लाना बेसेबां सानावहाय मावखांगोन बेखौ दिहुननांगौ जे मा खालामनांगौ बेबायदि एखे जाफिन सासेयानो खननै मावोब्लाना बेवहाय सासेयानो खननै मावोब्ला मा खालामनांगौ होनदों जोङो नायबानो जाबायना Q प्लस R हाय बेसेबां सानाव 90 डेसआवहाय आरो बिनिफ्राय PR हाय बेसेबां 126 डेसआवहाय अब्ला बिसोरनि जों मा खालामदो जोङो दुवासा लादोना बिसोरनि जिनाखि दुवासा याव दङ 126 90 आरो 105 दुवासाया बेसेबां जागोन होनबा बिनियाहाय 630 बा 105 ना 105 बा 0 बाथ' 6 बेसेबां जागोन बेवहाय 6 ना 630 ना 6 बेयाव बेसेबां दङ 9 ना 90 बा 7 63 ना बा 7 आरो बेवहाय 126 बा 5 ना होमबा मा जागोन बेवहाय PQR ना साथामजों जे बेवहाय मा जागोन नोङो जे मा खालामनांगौ बेबायदि टाइपनि कुइसन जायोब्ला ना माने नैबेयावहाय डाबल जादों नालाय ना बेखायनो मा खालामनांगोन जोङो टटेल वार्कखौ जोङो डाबल लानो हायो जों बा दहायनि सिगांनि बायदि नैबेबायदि खालामनानैबो ना बेबायदि खालामनानैबो 2A प्लस बेबायदि खालामनानैबो जोङो राननो हायो अब्लाबो थोंजोङै बानायनोसै जे जोङो बेबायदि रिपिट जाफिनब्ला मा खालामदो जोङो 320 जों मा खालाम 2 इनटु खालामदो ना बेखौ दाजाबदो जोङो 13 18 ना 18 2 जों इखौ दानोबा 9 9 जों इखौ दानोबा 70 बेसेबां डेस नांगोन बेवहाय 70 डेस अप्शन नम्बर याहाय ना नेक्स्टआव दं बेवहाय A can do a certain job in 12 days B is 60% more efficient than A B आहाय A निख्रुइ 60% बांसिन आरो efficiency आहाय ना to do the same job B alone would take A नो बेसेबां खामानि A आनो B आहाय हारसिङै बेसेबां सानाव मावखांगोन बेखौ दिहुननांगौ ना जे जों ओरैबायदि लानो हायो बेवहाय रेशियोआवहाय लानानै जों बानायनो हायो बेबायदि नुयोबा ना A आरो B जे बेवहाय मा दोङो B नि जेनाखि efficient बे बेसेबां नोङो 60% बांसिन ना होमबा जों बेखौ 100 लायोबा 100 बा बे बेसेबां जागोन A निया 100 जायोबा ना B निया बेसेबां जागोन बियो 60% बा 100 जों 60 प्लास खालामनानैथ' जाबाय ना 160 बा बेखौ 0 केन्सेल खालामनो हायो जोंबा जोङो दानना लानो हायो ना बेवहाय 2 जों दानबा हायो मा जागोन 5 आरो बेसेबां जागोन बियो 8 ना 5 आरो 8 जे मा खालामनांगौ बेवहाय जे जोङो बेवहायथ' बिसिनि जिनाखि efficiency ना बे efficiencyया जाहैबाय 5 आरो 8 दाना जोङो बेखौ efficiencyखौ जोङो दाना टाइमावहाय ना टाइमाव लाङोब्ला बिसिनि टाइमाव मा जागोन जे efficiencyया बिनिया खमसिन नालाय बिनिया बांसिन नालाय नैबे जाय खमसिन बेनोथ' टाइमखौ बांसिन नांगोन आरो जाय खमसिन सरि efficiencyया जायना बांसिन बेनोथ' समखौ खम नांगोन ना मा जागोन बेवहाय जोङो टाइमनि जिनाखि रेशियो ना बे मा जागोन होमबा चेन्ज जागोन बेवहाय मा जागोन 8 बेवहाय मा जागोन 5 बेबायदि जागोन बेयो ना बेनिफ्राय मा खालाम दानिया जे एनोहाय 12 डेस नांगौमोन ना होमबा बेवहाय मा खालामदो जिनाखि बिनि efficiency ना बेजों मा खालामदो जोङो 8 जोंहाय जोङो मा खालामदो 12 खौ जों गासै नांनाय समखौ ना मा खालामदो जोङो रानदो बिनिफ्राय मा खालामदो जोङो जे बिनिखौ दिहुननांगौ नालाय बियाहाय बेसेबां सम नांगौ अब्ला बिनि जिनाखि नांनाय सम बे बेसेबां जागोन होनबा 5 ना होमबा बे 5 जों बे जाबाय मा होनदों बियोहाय मोनसेनि बि ना होमबा बिनि टाइमाहाय बे 8था मावनायावहाय बेसेबां नांगौ बिनो 5 नांगोन बिनो ना बिनि जिनाखि efficiency बे 8 जायोब्ला बेवहाय 5 होमबा जोङो नैबे गासै खामानि ना नैबे 12 ना बेवहाय 12/8 बेजों मा खालामनांगोन जोङो 5 खौ इनटु खालामनांगोन जों ना होमबा 12/5 खौ जोङो इनटु खालामगोन जों होमबा 12 खौ जों बेखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन बेवहाय 4 जों रानोबा सरि 3 जों रानोबा 2 जों रानोबाथ' 4 2 जों रानोबा बेसेबां जागोन बियो 2 जों रानोबा 6 जाबाय बेना मा जागोन 6 सरि 4 जों राननो हायोखौ ना 4 जों इखौ रानोबा 2 4 जों इखौ रानोबा 3 मा जागोन बियो 15/2 मा जागोन बियो 7/1/2 होमबा बेसेबां जागोन बेवहाय 7/1/2 जागोन बिनिया ना जे मा खालाम नैबे बिनि जिनाखि efficiency बेजोंहाय जोङो नैबे गासै एनो नांनाय सानखौहाय ना एनो नांनाय सानखौ राननानै मा खालाम जिनाखि बिनो नांनाय सम ना बिनो नांनाय सम बे बेसेबां 5 ना होमबा मा खालामदो बे 5 जों जोङो नैबेखौहाय जोङो सानजाबबानो जाबाय जोङो ना होमबा बेसेबां मोनगोन जोङो 7:1/2
बेयाव दङ A B आरो C आहाय जयैहाय मा होनो गोरोबलायनानै खामानिखौ मावोब्ला मावनायावहाय मा होनदों मानि थाखाय बेसेबांनि थाखाय मावदों मावनानै आरोना माने 1200 रां मोनो बिसोरो 1200 राङावहाय मावो बिसोरो मोनसे खामानिखौहाय A B C आहाय लोगो नांना बेनिफ्राय दोङो A can complete the work in 8 days याहाय 8 सानाव मावखाङो B आहाय 12 सानाव मावखाङो आरो C आहाय 16 सानाव मावखाङो they complete the work with the help of D बिसोरो मा खालामो दोङो D खौ लानानै ना बे A B C आहाय D खौ लोगो लानानै बेसेबाङावहाय मावखाङो दोङो 3 सानावहाय मावखाङो ना अब्ला मा होनदों what does the D get माने D आहाय बेसेबां रां मोनगोन बेखौहाय दिहुननांगौ ना A आहाय मा होनदों जे A B C आहाय ना A B C आहाय मा होनदों A B C आहाय माने मोनसे खामानियावहाय इसेबां रां मोनो आरोना जयैहाय मोनसे खामानिखौ इसेबांनि मावो बेवहाय जों मा होनदों D आहाय बेसेबां रां मोनोखौ दिहुननांगौ ना A आहाय बेसेबां सानाव मावखाङो 8 सानावहाय B आहाय 12 सानावहाय C आहाय 16 सानावहाय बिनिफ्राय A plus B plus C A plus B plus C plus D माने A B C आ होनदों ना they complete the work with the help of D खौ लाफानानै ना जयैहाय A B C D बेसेबां सानाव मावखाङो दोङो सानथामाव अब्ला जों मा खालामदो बिसोरनि मा लादो जोङो दुवासा लादो जों ना बिसोरनि दुवासाया बेसेबां जागोन होनबा बेवहाय 36 जानाय नङा सरि बिनियाहाय 48 जागोन बेना 48 बाहाय बेसेबां जागोन बियो 6 बेवहाय 4 3 बेवहाय 1 बाथाय 18 बा 16 ना बेबायदि दाना बेबायदि फैसानि राननायावहाय ना फैसानि रानोबा मा खालाम जोङो खालि बिसोरनि जिनाखि रेशियो बेखौ लाबानो जाबाय ना जे मानिखौ दिहुननांगौ जोङो D निखौ दिहुननांगौ जोंना D निखौ दिहुननांगौ जों अब्ला बेवहाय मा खालामदो जोङो जे बेवहाय नाय A B C D जयैहाय बिसोरनि इफिसियेन्सिया बेसेबां 16 ना A B C D आहाय 16 आरो ना 16 ता खामानि मावो होनबा नाय A plus B plus C बेसेबां खामानि मावो बिसोरो सरि D समान 16 ता खामानि मावो ना 16 आरो ना होमबा बेवहाय नाय A B C आहाय बेसेबां खामानि मावगोन E आहाय 6 ता खामानि मावो B आहाय 4 आरो 3 माने C आहाय मोनथाम ना होमबा 13 ता खामानि मावगोन बिसोरो ना 13 होमबा D आहाय मोनसे एसे खामानि मावगोन बियो D आहाय 13 बा मोनथाम खामानि मावगोन बिसोरहाय दानिया नाय जे जोङो मानिखौ दिहुननांगौ जोंना बेयावहाय जोङो दिहुननांगौ D आहाय बेसेबां मोनो A B C आ बेसेबां मोनो बेवहाय 120 होमबा A B C आ बेसेबां मावनाय A B C आहाय बेसेबां मावदों 13 ना 13 होमबा A B C आहाय 13 ना होमबा A B C A plus B plus C रेशियो मा जागोन बेवहाय D बिसोर बेसेबां 13 आरो D निया दानि माइनास खालामना बेसेबांखौ जोङो 3 होमबा रेशियो मा जागोन 13/3 दाना बे 13/3 खौ जों मा खालामनांगोन जोङो बेयावहाय जेनाखि रेशियो ना बे रेशियोखौ जोङो प्लास खालामनांगोन आरो ना बे रेशियोखौ जों बिसोर मोननायनि प्लास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 16 जों मा खालामनांगोन जोङो टटेल बेसेबां A B C आ बेसेबां मोनो बेखौहाय जोङो राननांगोन फैसाखौ राननांगोन जोंना 16 जों जोङो 120 खौ रानोब्ला ना ओरैनो 4 जों रानोब्लाथाय बेखौहाय 4 जों रानोब्ला बेखौहाय 30 होमबा बेखौहाय रानोब्ला 7 हरोबाथ' बेसेबां 28 बाथाय 20 बा 75 दाना जाबाय माने बेहाय ना 75 बे 75 दाना 75 जाबाय दाना मा खालामदो जोङो A B C बेवहाय ना नैबे 16 जों राननानै बेसेबांखौ जोङो 120 खौ 1200 खौ राननानै 75 दाना जों माखौ दिहुननांगौ D निखौ दिहुननांगौ ना होमबा D नियाहाय बेसेबां बेवहाय बेसेबां दङ D नियाहाय ना नैबेयो ना D आहाय बेसेबां रेशियोआवहाय 3 बे रेशियोजों जों मा खालामदो जोङो नैबे 75 खौ सानजाबबानो जाबाय ना 3 हरबा 15 121 22 होमबा 225 बिनि आन्सारा मा जागोन बेहाय ना अपसन नाम्बार याहाय बेनिफ्राय दङ A and B can complete a piece of work in 15 days ना आरो 15 days and 10 days respectively they contract to complete the work for rupees 30,000
the share of A in the contracted money will be माने A हाय मोननाय रांखौ दिहुननांगौ जोंना A B A हाय बेसेबां साना मावखाङो A हाय एखौबो बेबायदि दहाय बायदि रेशियो लागोन जोंना A हाय बेसेबां साना मावखाङो 15 days आवहाय B हाय 10 days आवहाय होमबा A आ बेसेबां रां मोनगोन बेखौ दिहुननांगौ जोंना होमबा मा जादों बेवहाय मा खालामनांगौ जोङो गासैहाय ना बिसोरनि जोङो मा खालामदो जोङो बेवहाय दुआ सालादो गासै खामानिया बेसेबां 30 होमबा बेसे जागोन बिनिहाय 2 आरो बिनिया बेसे जागोन 3 ना होमबा A B नि रेशियोआ बे जाबाय 2 रेशियो मा जागोन बियो 3 जाबाय ना दाना मा खालामदो जोङो बेजोंहाय ना बिनि रेशियो जों माखौ राननांगोन जोंना बिनि जाखि रेशियो बिनि रेशियोफोरखौ दाजाबनानै A आरो B नि रेशियो ना A आरो B नि रेशियो बेखौ दाजाबनानै जों मा खालामदो दाजाबना बेसेबां मोनगोन जों 5 जों मा खालामदो टोटल एमाउन्टखौ रानदो जों ना 5 जों टोटल एमाउन्टखौ रानदो बेसेबां मोनगोन बेखौहाय 6000 ना दानिया जोङो मानिखौ दिहुननांगौ A निखौ दिहुननांगौ A नि इफिसियेन्ट जों सानजाबदो A नि इफिसियेन्ट जों B निखौ सरि बे बिसो ना B निखौ दिहुननांगौसो B नि इफिसियेन्ट जों सानजाबगोन दे नैबेखौ रानना मोननायखौ ना दाना A निखौ दिहुननांगौ नालाय A नि इफिसियेन्ट जों सानजाबदो जों ना सानजाबा बेसेबां मोनगोन A निखौ दिहुननांगौबा 2 जों 6 जों सानजाबबा 12 0 मोनथाम ना बेसेबां जागोन बिनियाहाय 12000 ना अपसन नम्बर D आहाय बेयावहाय दानिया 23 आवहाय ना बेवहाय दङ मा होनदोङो जुदि मा होनदोङो जिसा हौवाफोरा ना if 10 men working 6 hours a day can do work in 90 days then 6 men working 15 days a day can do it in how many days बेवहाय ना एसे कुइसना एसे गुबुन बेबायदि टाइपनि कुइसन दंबाय नामा नायबावनि ना बेयावथ' गैला बेखौ बानायनायनि सिगां ना जे मा खालाम बेबायदि कुइसन फैयोब्ला ना बेबायदि फैयोब्ला जों मा खालाम बिसोरनि जों मा खालामनांगौ रेशियो लानानै जों ना बिसोरनि जोङो रेशियो लानानै जों मा खालामदो नैबेनि सानसेनि इफिसियेन्सिनि रेशियो लादो ना बे रेशियोखौ जों मा खालामदो प्लास खालामदो ना प्लास खालामनानै जों बेसेबां जि मोनो बेजोंहाय जोङो गासै रांखौ मा खालामदो रानदो दानिया राननानै मा खालाम जों बेवहाय जिनिखौ दिहुननो थिनो बिनि इफिसियेन्सिजों जों सानजाबनांगोन जों ना बेवहाय बिनिखौ दिहुननो थिनो नालाय बेखायनो मा खालामदो जोङो B जों सानजाबदो जों बेखौहाय ना सरि A निखौ दिहुननो थिनो नालाय सरि बेवहाय A निखौ दिहुननो थिनो नालाय बेखायनो A नि इफिसियेन्सिया बेसेबां 2 जों बेखौ सानजाबाय जुदि B निखौ दिहुननो थिनायमोनबा मा खालामगौमोन जोङो 6000 जों ना 6000 जों मा खालामगौमोन जोङो 3 खौ इनटु खालामगौमोन बेसेबां अब्ला 18000 जागौमोन बे ना B निखौबा मा जागौमोन B निखौ दिहुननांगौबा 18000 जागौमोन आरो ना बेनिफ्राय जुदि बेबायदि थायोब्ला जों इफिसियेन्सिखौ माबोरै दिहुनगोन नाय जे बेवहाय APC एक्सट्रा जागोन बेवहाय इफिसियेन्सिया माने ABC मानो होनबा ABC नियाहाय मोननायखौ होदों नालाय ना ABC याहाय 1200 मोनदों नालाय बा जों ABC आरो D निखौ दिहुननांगौ नालाय ABC आरो D नि जोङो रेशियो लागोन बेयावहायथ' थोंजोङै होनाय गैया बेबायदि गैया बियो ना थोंजों बेबायदि गैया अब्ला जों दिहुनना लानांगोन जे बेवहाय नाय A plus B plus C plus D बेसेबां जायो 16 दाना ABC नि मा खालाम बेवहाय ना ABC नि जेनाखि मावनाय ना सानसेनि इफिसियेन्सिया मा जागोन बेवहाय ABC दाजाबा बेसेबां जागोन बे 13 होमबा ABC निया 13 आरो D निया हारसिं बेसेबां जागोन 16 बा 3 बियो ना होमबा 3 थिग बेवहाय मा खालामदों बिसोर मोननैनि रेशियोखौ जोङो दाजाबदों जों ना बिसोर मोननैनि रेशियोआ 16 जों मा खालामदों जोङो मा खालामदों बेवहाय 1200 खौ जों ना बेखौ राननानै जिनाखि मोनो राननानै बेसेबां जोङो 75 जों जोङो जे बेवहाय D निखौ दिहुनथिनो नालाय ना D निखौ दिहुनथिनो नालाय जोङो D नि इफिसियेन्सिजों जोङो मा खालामदो जोङो सानजाबदो ना नैबे एसे गुबुनलाय बियो ना नैबे एसे गुबुन जुदि मा होनदोङो 10 men working माने 10 जन हौवाफोरा ना मा होनदोङो सानसेयावहाय 6 घन्टा खामानि मावनानै मोनसे खामानिखौ माने 90 सानावहाय फोजोबो अब्ला मा होनदोङो 6 हौवाफोराहाय ना सानसेयावहाय 15 घन्टा खामानि मावनानै बेसेबां सानावहाय फोजोबगोन ना जुदि बेबायदि कुइसन फैयो अब्ला मा खालाम बेखौहाय जे बेयावथ' खामानियाहाय सेम ना माजों बानायगोन बेवहाय पार्सन 1 बा M1D1 ना M1D1 बे डेस ना बेनिफ्राय H
H1 माने T1 बो लानो हायो जों ना बेवहाय टाइम ना टाइम बेजों मा खालामदों जोङो W1 is equal to मा जागोन M2 D2 H2 बा T2 लानो हायो जों ना T2 बो लानो हायो जों बेवहाय H आवर दं नालाय बेखायनो H लाबाय जों बेवहाय मा जागोन बियो W2 बेबायदि खामानि बेजोंहाय ना नाथाय बेवहाय नाय जोङो W1 आरो W2 खौ जोङो बेवहाय लालायनो गोनांथि गैया मानो होनबा सेम खामानि ना सेम खामानि होनबा बेवहाय एखे जागोन W1 आरो W2 एखे जाखागोन बेना होमब्ला जोङो नैबे गोजौनिखौ लाबानो जाबाय जे बेवहाय पार्सन 1 आ बेसेबां 10 साना बेसेबां 90 आरो बेसेबां घन्टा 2 घन्टा ना बेनिफ्राय M2 ओरैजायना पार्सनाहाय बेवहाय बेसेबां जागोन 6 आरो बेसेबां घन्टा बेयाव D खौसो दिहुननांगौ बेसेबां सान नांगौ ना बेखौ D खौ दिहुननांगौ बेनिफ्राय बेसेबां घन्टा मावदों बेवहाय 15 घन्टा मावदों ना दाना जोङो D2 खौ दिहुननांगौबा ना बेजों जोङो बिसोरखौ जों सानजाबनानै नैबेखौ राननांगोन जोंना होमबा जोङो 6 जोंहाय 6 केन्सेल खालामनो हाबाय जोंना 15 जों 90 खौ रानबा बेसेबां मोनगोन ना बा 5 जों खौहाय रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 5 जों खौ रानबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 1 बा बेसेबां जागोन 18 ना 18 3 जों खौ रानबा बेसेबां जागोन बियो 6 जों 10 जों बेसेबां जागोन बियो 60 होमबा 23 नि एन्सारा बेसेबां जागोन बियो 60 बा जों ओरैबो लानो हायो जे जों थोंजों ओरै बानायनो हायो जायखौ बेखौहाय जोङो नैबे जिनाखि होखानाय बेखौ सानजाबजोबो ना 10 × 6 × 90 अपन मा खालामदो जोङो D2 खौ दिहुननांगौ नालाय 6 × 15 6 जों 6 केन्सेल बेखौ दानोबा 10 खौ 2 जों दानोबा सरि 3 जों दानोबा सरि 5 जों दानोबा 10 खौहाय 2 5 जों खौहाय 3 जों खौ दानोबा 30 होमबा बेसेबां जागोन बे 23 36 होमबा 60 डेज ना बेनो मा जागोन 60 डेज बेबायदि फर्मुलाजों जों ना नैबेजों बानायगोन जोङो ना बेबायदिनि कुइसनखौ आरो ना बेनिफ्राय नोङो 16 खामानि मावग्राफोरा मा होनदों बेवहाय मोनसे खामानिखौ आरो ना सानसेयावहाय मोनसे बिल्डिंखौ मा होनदों 32 सानावहाय मावखाङो सानसेयाव 8 घन्टा मावनानै आरोना सानसेयाव 8 घन्टा मावो बेसेबां 16 आरो बेसेबां सान नांगौ 32 अब्ला बे एखे खामानिखौनो मा होनदों मा होनो 24 खामानि मावग्राया सानसेयावहाय 12 घन्टा मावोब्ला बेसेबां सानावहाय मावखांगोन बेखौ दिहुननांगौ ना दानि बायदि सेम बेवहाय 16 × 8 × 32 बेजों मा खालामदो जोङो D2 खौ दिहुननांगौ नालाय ना माने खालामदो बेवहाय 24 गासै खामानि मावग्रा आरो बे बेसेबां घन्टा मावदों 12 घन्टा बा बेसेबां सान नांगौ बेखौ दिहुननांगौ ना 8 सानजाबथाम 24 जोंखौ दानोबा 32 खौ दानोबा सरि 32 खौ दाननो हाया ना सरि बेखौ 3 थाबाय बेना 3 थाबाय ना मा खालामगोन बेखौहाय 6 जों दानोबा ना 6 जों दाना 8 4 जों दानोबा बेखौहाय 8 4 जों दानोबा बेखौहाय 3 ना होमबा 3 सानजाबथाम 9 होमबा 6 सानजाबथाम 48 8 4 थाबाय 8 12 128 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन बेनियाहाय अप्शन नम्बर एयाहाय ना 128/9 बेयाहाय दानिया जोब्बाय ना नेक्स्ट दानिया कुइसन नम्बर 25 40 जन मेकानिक्स आरो ना मोनसे बाइकखौ रिपेयारिं खालामनायावहाय बेसेबां सान नांगौ दङ 52 सान अब्ला मा होनदों बे 32 जन मेकानिक्स होमबा बे एखे खामानिखौ मावनो थाखाय बेसेबां सान नांगौ ना दानिया बिदिनो एखे 40 × 56 = 32 × D ना सानखौ दिहुननांगौ नालाय बा बेखौहाय जोङो 8 जों रानोबाथाय बेसेबां जागोन बियो 5 जों 8 खौ रानोबा 4 जों रानोबा 1 14 होमबा बेसेबां जागोन बियो 20 बा 0 70 होमबा बेसेबां जागोन बेनो 70 डेज अप्शन नम्बर दियाहाय ना 25 निया 26 आव दङ 60 boys working 7 hours a day can do a work in 18 days बिनियाबो 60 जन हौवासाया सानसेयाव 7 सान मावनानै 7 घन्टा मावनानै 18 सानावहाय फोजोबो ना अब्ला जों माखौ दिहुननांगौ D2 खौ दिहुननांगौ बेयावहाय साबेसे हौवासाया मावो सान 28 आवहाय सानबेसे मावो 9 हा होमबा बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 7 जों बेखौहाय 4 जों 2 खौ रानबा 30 हा बेसेबां सानाव मावखांगोन बियो 30 डेजआवहाय मावखांगोन आरो ना बे खामानिखौ दानिया नैयावहाय नाय 24 women can complete a work in 45 days 24 हिन्जावफोरा ना आइजोफोराहाय मा होनदों
मोनसे खामानिखौ 45 सानाव मावखाङो जुदि 18 सा आइजोफोराहाय बेयाना are employed then in how many days the work would be completed माने 18 जन मानसिफोरा आरोना हिनजावफोराहाय माने बेसेबां सानावहाय मावखांगोन आरो खामानिखौ फोजोबनो हागोन बेखौहाय दिहुननांगौ सेम बिनियाबो d2 24 into 45 हा 18 बिदिनो बिना सेम खामानि 18 d2 दों बेवहाय ना होमबा जोङो 45 बेखौहाय 9 जों ना 9 जों बेखौ रानोबा 5 9 जों बेखौ रानोबा 2 2 जों बेखौ रानोबा 1 2 बेसेबां जागोन 12 जों 5 जों 60 days ना the next 24 men working 8 hours a day make a road in 15 days माने बेवहाय दोङो 24 into 8 into 15 जाबाय बेना in how many days 48 men working 6 hours a day will make the 3 times long road दानिया खामानिया फानथाम जादों दे 3 times होनदों फानथाम ना बेयावहाय मा जागोन खामानिया जोंना मा जागोन w1 आवहाय बेवहाय 1 सिगाङाव फानसेल'मोन ना बेवहाय दानिया मा होनदों बेवहाय फानथाम होनदों फानथाम होननाय लोगो 3 times बिना 3 into 1 जागोन बेयाव मा जागोन 3 जागोन खामानियाहाय ना खामानिया 3 मोनथाम खामानि फानथाम खामानि मावनांगौ बिसोर बेसेबां जोनाहाय 48 जोनाहाय सानसेयाव बेसेबां घन्टा मावनानै 6 घन्टा मावो ना होमबा दाना मा खालामदों बेवहाय बेनिफ्राय बेयाव मा जागोन d2 जोङो बेखौ दिहुननांगौ ना बे मा जागोन जोङो 6 जों 24 खौ दानोबा 4 ना दानिया 4 जों बेखौ दानोबा 12 3 जों बेखौ दानोबा बेसेबां जागोन बियो 4 4 जों बेखौ दानोबा बेसेबां जागोन बियो 2 बेसेबां जागोन बेवहाय 15 into 2 30 days बेयाव बेसेबां नांगोन 30 days नांगोन बेनो ना माबा नम्बर सियाहाय 28 निया बेनिफ्राय बेयाव दङ 6 men and 8 women together can complete a piece of work in 18 days work done by women in 1 day is equal to half of the work done by a man in 1 day. If 10 women are working alone, in how many days will the work get completed? माने बेयाव होनदोङो साद' हौवाफोर आरो साद' हिनजावफोर बिसोरो जयै मोनसे खामानिखौ मा होनदोङो 10 सानाव मावखाङो मा होनदों बेवहाय जिनाखि हिनजावफोरनि बेवहाय ना सासे हिनजावनि खामानि मावनाया मा होनदोङो सानसेयावहाय सासे हिनजावनि खामानि मावनाया सानसेयाव सासे हौवानि खावसे खामानि मावनायनि मा होनदोङो समान सानसेयाव मा होनदों सासे आइजोनि मोनसे खामानि मावनाया ना मा जायो बेवहाय माने खामानि मावनाया सानसेयाव खामानि मावनाया सानसेयाव मोनसे जिनाखि खामानि मावनाय बेना मा जायो होनदोङो बियो सासे मानसिनि खावसे होमबा माने जे आइजोआ 1 खामानि मावोब्ला ना आइजोआ 1 खामानि मावोब्ला हौवाया मा होनदों बेवहाय हाफ खामानि मावो ना माने खावसे होनो आरोना सरि बेवहाय होमबा बेवहाय 2 मावोब्ला आइजोआ 2 मावोब्ला मोननै खामानि मावोब्ला हौवाफोरा मोनबेसे खामानि मावगोन मोनसे ना बेखौ होनदोङो स' बे भिडिअनि थाखाय बे सल्युसन